मानसिखौ नांगौना नाङा नोंनो लाइ बेनिखायनो जायफ्रा जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअखौ जोबजासे नाय नोंथांमोना जुदि नायाब्ला खोनासंनानै लायाब्ला नोंथांमोनाबो सानसे खर' हमनांगौ गोनां जागोन लोगोफोरना बे सुबुङा एबसुनि नाम लानानै थाखा थगायनानै जाग्रा नोंथाङा बेनिफ्राय गोजानाव था नङाब्ला नोंथांनि नाम्बारा मबाइलनि स्क्रिनाव दानो दिनैहाय नुजासिगोन जाय बिथाङा एबसुनि नाम लानानै दिनैहाय सोरनिबा हिन्जाव खारनाय सोरनिबा जब्रा जन्था जानाय थाखा लुथिनानै जानो सानग्रा बै सुबुङा बे थगायनायनिफ्राय गोजानाव था नङाब्ला नोंथाङा ना मिथिनानै लाखा बिथाङा मैयानि मोनसे भिडिअआवहाय नाम्बार होबाय हिन्जाव खारनाय भिडिअ बै भिडिअनि नाम्बार होनायखौ लानानै ना थाखा थगायनानै जानो सानदों बै समावबो सासे बुख्रुब जाखांबाय आरोबाव बिनिनो मोनसे ब्रान्स ओंखारबावदों बिथाङा बुंदों जाहैबाय आं चिरांनि आं एबसुआव मावो मा खोथा बिलाय मावना जानो हा नोङो अब्ला रायजो राजा नोंथांमोन नैबे जाय बिथाङा दुखुथिया हिन्जाव खारजानाय सुबुं बिथांजों रायलायनाय कल रेकर्ड दं नोंथांमोना बे रेकर्डखौ खोनासंग्रोनानै लाब्लानो जाबाय नङा मानसिखौ माने बै हौवाखौसो सेबहैगोन जाहैबाय बियो बेखौनोथ' ब्रा बे मानसिया सोर बे हौवाया आंनो भिडिअ कल देखायहरलाय होननानै बुं नङा आं फटकसो बिहरदों फिसाजोफोरनो नायहोनो बेखौनोथ' ब्रा फिसाजोफ्रा सिनायखायो नालाय फटकखौ नुबानो सिनायो डाइरेक्ट बे मानसिखौहाय फटक नङा भिडिअ कल रायलायहोनो थोन बे हौवाया दोनखारलांनाया अबाय मोननांगौ बेखौ भिडिअ कल बेखौनोथ' ब्रा बे नों फैसा सोना हरनो थिनदों नालाय बिसोरो मिथिनानै ओमफ्राय बे मानसिखौहाय हद होननानै बुं आरो बेथ' उन्दै मानसि मोजांबो नुवाखै जानो हागौना ओंखायनो बै जाय मानसिया रायलायोमोन भिडिअ कल बे मानसिखौहाय डाइरेक्ट थांनानै आं नायनो होननानैहाय बुं आरो ओंखायनोथ' फटक बिहरदों आङो औ फटकजोंल' जाया फैसाखौ जेन थेनब्लाबो नों सोनानै दाहर मिथिबाय औ फैसाखौ सोनानै दाहरथार आरोखि जै फैसा सोना हरबाय बिनि फना सुइस अफ लागोन बियो बिदिसो ओंखायनो नों दाहरथारखा आरोखि मानसिखौ नुवागौमानि मानसिखौ नों भिडिअ कलाव नुवागौमानि नोंनि हिन्जावखौ नुवागौमानि नों फैसाखौ सोनानै दाहर मिथिबाय बियो हाजार मोजां बुंब्लाबो नों सोनानै दाहर आं मानसिजों रायलायनो मोनाबा हरनो हाया होननानै डाइरेक्ट बुं आंनि हिन्जावजोंनो आं भिडिअ कल रायलायग्रोगोन ओमफ्रायसो आं नोंसोरनो फैसाखौ हरगोन होनना बुं बिदि बुं एबसुनिसो होनना लालायबावदों एबसुनि होनदों माने बियो ओरै होनहरदों हौवानि गामिखौ मोनथिखाबाय दा नोंसोरो होनना बुंहरदों बिदि मोजां होनदों नों होनबाय नालाय बे नों होननायखौ लानानै बुंदोंब्रा बिसोरो ओमफ्राय आं बुंदों हौवानि गामिया अन्थाइबारि ओमफ्राय हौवानि नामा देरफुं ना बोरैबा होनदों बिदिनो नामखौ बुंफ्लाहरो बिसोरो नङा जों नैबे गामिनिया खोन्थादों आरो जाय हक जेखिया जा बुङा जेखिया जा गोदै बुङा मानो नोङो फैसाखौ सोना दाहर नों सोना दाहर आरो मानसिजों नोंनि हिन्जावजों नों जुदि भिडिअ कल रायलायनो मोनबायबा हले दस्रा खोथा जाबाय आरोना ओमफ्राय नोंनि हिन्जावजों नों रायलायनो मोनागौमानि नों फैसाखौ दाहर आरो आं बेखौ हले नोंखौ खाथां बुंहरखाबाय गावबो चिरांनि होननानै लादों लानायालाय चिराङानो होनथों नोंनि जायगानियानो होनथों चिरांनि होनबाबो नोंनि जायगानि होनबाबो नों फैसाखौ सोना हरनो नाङा जिन्दागि सोना हरनो नाङा मिथिबाय नांगौबा नोङो नोंनि हिन्जावजों भिडिअ कल रायलायनो मोनबासो नों नोंनि हिन्जावनि महर नुहुरबासो बे हरनांगौबा हरनो थिनगोन आं ओमफ्राय नोङो एबार हरबावोबा कल रेकर्ड लाखि दे होमबा दै दे र' नै नाम्बारा आं थुवाखैमोन थ' रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ खोनाखाबायानो
दा जोंनि बर'नि गेजेराव एसेग्राब आखाइ गैयि आसि गैयि मानसिफोर दङना मावनानै जानो हायि सोरबा बेमारि सोरबा न'खर गारनानै खारनाय सोरनिबा नाम्बाराव लानानै सोरबा थाखा लुथिनानै जानाय थाखा गैयि न'खराव माबायदि जानानै दुखु जानानै दं बेफोराव थाखा थगायनानै जानाय बेफोरबायदि मानसि सुबुंफोर दङ ना थांनाय बोसोरावहाय सासे मानसि बुख्रुब जाबाय बेबायदि थगायनानै जाग्रा सुबुङा ना आरोबाव बिनिनो मोनसे ब्रान्स दंबावो बायदि मोनदों आङो मैयानि दिनावहाय आङो सासे न'खर गारनानै खारनाय सासे आइजो गारनानै खारनाय न'खर गारनाय सुबुङावहाय आरोबाव बिथाङा फन हरनानै बुंहरबाय ना बिथाङा आंनो खोन्थाहरदों बेबायदि बुंनानै आंनावहाय थाखा बिहरदों नोंनि मानसिखौ नांगौना नाङा बेफोरबायदि बुंलायदों जाहैबायना ओरैबायदि सिनि नाङि गोदै नाङि खोथा बाथ्रा बुंनानै थाखा बेबायदि बिहरनानै जाग्रा जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेरावहाय लेथ्रा गोसोनि मानसि दङ आरोना लोगोफोर बेनिखायनो नैबे भिडिअखौ जोबजासे खोनासं आरो नोंथांमोना बै भिडिअआवहाय नोंथांमोना खोनाबोखाबाय आरोबाव नोंथांमोना मोजाङैनो खोनासंनानै ला ना बेबायदि गोबां जोंनि बर' आखाइ गैयि सुबुंफोर दङ ना मावनानै जानो बाग्रा सुबुंफोर दङ मालायनि लोमजानाय साजानाय जग्रा जन्था जानाय आरो मालायनि दुखुआव दुखु जानानै थानाय ना न'खर गारनानै खारनाय बेफोराव जोंहा भिडिअ बानायो बेफोरावहाय बै नाम्बारखौ लानानै बिसोरहा मा थाखा नोंनि न'खरनि मानसिखौ नांगौना नाङा नोंनि न'खरनि मानसिया नै उमुङाव दं थाखा फैसा हर गारि भारा हर होननानै लुथिनानै जाग्रा जोंनि बर' सुबुंफोर दङ बेनिखायनो साबधान जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय अब्लानो नोंथांमोना बुजिगोन आरोबाव नोंथांमोना माब्लाबाबो बेबायदि थगायजानो नाङा जोंनि बर' मानसिफ्रा गोबाङानो थगायनानै जाजागासिनो दङ खारन मानो होनोब्ला जोंनि भिडिअफोरखौ नाया ना लोगोफोर आङो भिडिअखौ गोबाव खालामनो सानाखै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय।